बे बुहुमाव हादोरजों हादोर, हारिजों हारि, सुबुंजों सुबुं, जुनारजों जुनार, राजनितिजों राजनिति, बोथोरजों बोथोर, गोबां दावराव दावसि। दानिया फैदो आंनि फारसे। आङो जिउआव मोनसे गिदिर सिमां नुदों आरो बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय आगान होदों आरो बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय खालि नोंसोरनिल' अननाय, मोजां मोननाय आरो सापर्ट नांगौ। हेलौ लोगोफोर, आंनि बाजौ ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबा बराय हरनाय थाबावबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोथा शेयार खालामनो सानदों आरो नोंसिनिफ्राय बिबायनोबो सानदों। लोगोफोर, भिडिअखौ जोबसिन नायलांबानो जाबाय। बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङावनो खालामनो सानदोंमोन, बाट समजों बोथोरजों गोरोबहोनो हायासै। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअखौ दिनै खालामनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं सिगांग्रो बिबायनो सानबाय, प्लिज नोंथांमोन आंखौ सापर्ट खालाम आरो आंनि भिडिअफोरखौबो शेयार खालामना हो, जाहाथे आं थाबैनो आंनि चेनेला देरलाङो बा ग्र' जायो। बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव गुरै खावलायहरनाय थाबाय। लोगोफोर, आंनो नोंसिनि सापर्ट नांगौ। नोंसिनि सापर्ट मोनब्लासो आङो जौगालांनो हागोन। आं बिनिखायनो नोंसिनि सिगाङाव प्लिज अननानै आरो खनसे खुलुमहरबाय थाबाय, प्लिज आंखौ सापर्ट खालाम आरो आंखौ जौगालांहोबाय था। आरो आं नोंसिनि सिगाङाव गोदान भिडिअ बा साबसिननिफ्राय हामसिन आं भिडिअ लाबोनो सानो। नोंसिनिफ्राय आंनो सापर्ट नांगौ। नोंसोर आंखौ थुलुंगा होब्लासो आङो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ लाबोनो हागोन। लोगोफोरा बेखौनो खावलायहरनो सानो, प्लिज आंखौ सापर्ट खालाम। अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो शेयारबो खालामना होयो। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजोंनो आं नोंथांमोनखौ आरो आंनि माखासे डिटेल्सफोर खोन्थाहरनो सानदों बे भिडिअनि गेजेरजोंनो। लोगोफोर, आङो चिरां डिस्ट्रिक्टनि, ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि गामिया आंनि फालेंबारि। ओमफ्राय आं गामियावनो जोनोम मोनदों। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरां गोलैयो। आं गामिखौ मोजां मोनो आरो आइ लाभ माइ कान्ट्रि, ओमफ्राय आइ लाभ माइ बड'लेण्ड। लोगोफोर, आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव खावलायहरनो सानो, प्लिज अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम।